जायखिनि गोदान गोदान भिडिअफोर এয়া আহি পালে আৰু। ক'ত গৈছিলে? बारा खाथियाव थाना हो। বিশ্বনাথ দেখি পাব আৰু ন আজি। এয়া আহি পালে আৰু। খালী আছে নে নাই? খালী আছে, ইয়া বহুত আছে খালী। আগতে যা দেই, ঐ যা। A few moments later. Finally guys, न'आव मोनफैबाय आरो ना। आदसा। माने भिडिअ लानाय जायासै आरो ना। ठीक है। माने फंबायखौ स्टेसनाव दोनहैदोंमोन। ठीक है। माने दा आं नै ओमफ्राय फोथार बारियावसो फैलायबाय आरो ना मोसौ दोस्लायनो। नै सान्दुंआबो बिराद गोसा गाइस। दा नै गाइस, मोसौ खानाय जायगायाव मोनफैबाय आरो ना फाइन। गजब बेइज्जती है। बिराद गोदान गोदान मानसिफोरानो माने आंनि भिडिअखौ नायो आरो ना। ओमफ्राय आंनि जेसेबांखिनि साबसक्राइबार दं, बिसोरो माने रावबो नाया आरो ना गाइस। ओमफ्राय जायखिनि गोदान गोदान भिडिअफोर फाइनालि गाइस, आंनाव बिराद माने गोदान गोदान भिवारफोर फैबाय दङ आरो ना। फैबाय थाबाबो माने आदसा। रावबो सासेबो साबसक्राइब खालामाखै ठीक है। आरो ना दासिमबो। सोरबाफोर जुदि गोदानै ठीक है। आंनि भिडिअखौ नायदोंबा साबसक्राइब ठीक है, खालाम समझ गाइस। आरो माने आंनाव जेसेबांखिनि समझ गया। साबसक्राइब दं, बिसोरो रावबो आंनि भिडिअखौ नाया ठीक आरो ना। है। माने आंनि साबसक्राइबारफोरा आंनि भिडिअखौ नाया आरो ना गाइस। बंद करो हाथ जोड़ के मैं। नै बेफोरखौ माने फोथारावनो नालांखाजोबो नालाय, दाना फोथाराव नानानै बिदि गारलांजोबसिगोन आरोना। आंनि भिउवारफोरा सासेबो फुराना भिउवार गैया आरोना, माने गोदान भिउवार गोजा आरोना गाइस। जेसेबांखिनि नायो माने गोदान गोजा आरोना। माने ओमफ्राय नै बेयाव इथा बानायदोंमोन आरोना, ओमफ्राय इथा गुफुर बानायदोंमोन नै, ओमफ्राय गैला आरोना। नै मेचिनफोरखौनो लांफिनजोब्बाय आरोना, नै बेफोरल'सै। नै बेफोर इदि बायदि इथा बानायदोंमोन आरोना। इथायाबो मोननै मोनथाम दङ आरोना, बेलेग बेलेगनि बेफोर दङ आरोना। दा नै बेफोरो बानायग्रामोन। नै बेफोरबो आरोना। नै माबायदि माबायदि बानायोमोन आरोना। नै बेयो गुवारलाय आरोना गाइस, बेलेग बेलेग दङमोन आरोना। ओमफ्राय दा मेचिनफोरखौनो लांजोब्बाय आरोना गाइस। नै बालाफोरा नै, ओमफ्राय नै बेफोर मा मा मोनथाय, नै दंजोबो आरोना बेफोराव दाबो। नै बेफोरखौथ' बख'वाखैनो नै गाइस, नै बख'वाखैनो आरोना बेफोरखौ। ओमफ्राय नैयावबो बरिं बहायदोंमोन, ओमफ्राय मेचिनखौबो लाना थांबाय आरोना। इनि मेचिनखौबो नै हन्दाखौबो इयावनो दोनदोंमोन आरोना, ओमफ्राय हन्दाफोरखौबो लांफिनजोब्बाय आरोना। नै बेयाव सिगां एलपि स्कुल दंमोन आरोना, ओमफ्राय एलपि स्कुलखौ बिनिफ्राय बेलेगाव लांफिनबाय आरोना। इयाव नै बेयाव एलपि स्कुल दंमोन आरोना सिगां, बियो ओंखाम संग्रामोन, बैयाव दंमोन आरोना, ओमफ्राय दा बेलेगाव लांफिनजोब्बाय आरोना गाइस।